खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 9 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानसमुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साननायफोरा जाफुंनो गोब्राब जागोन। खोथा बाथ्रा गोरोबलायैयाव नांलाय खमलाय जानो हागौ, सांग्राङै थानांगोन। वृष राशि साना गोब्राबै बारगोन। सानै हयै हाबा मावनांगोन। गिदिर गोलाव सुबुंनि बोसोनजों सोलियोब्ला गाहाम जागोन। मिथुन राशि गोदान खामानि आखायाव फैगोन। नाजाथाबनाय थायोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। कर्कट राशि साख्रिनि थाखाय गोजानाव थांनांगोन। देहानि जोथोन लानांगोन। फाहामगिरिनि बोसोन मानिना सोलिनांगोन। सिंह राशि थांखिखौ जाफुंहोनो गोब्राब हाबा मावनांगोन। गोबां गोजान थावनियाव थांनांनो हागौ। गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। कन्या राशि हरखाब सावस्रि गाज्रि जानो हागौ। फाहामथाय लानो गोजान लामा दावबायनांगोन। गोबां रांनि गोनांथि जानो हागौ। तुला राशि मोजां सुबुंनि बोसोन होनाय मोनगोन। गोसो होनानै खामानि मावोब्ला जाफुंसारनायखौ मोननो हागोन। वृश्चिक राशि साना खहा गोनां। फालांगि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ। सोलो बाहायनानै सोलिनांगोन। धनु राशि सोलो बोलो बाहायनानै हाबा मावनांगोन। खामानियाव आय जागोन। नखराव जौगानाय फैगोन। मकर राशि खामानिफोरा गोरलैयैनो जाफुंनाय नङा। गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। नाजाथाबनाय थानांगोन। कुम्भ राशि बिब'नो सुखु होनो हागोन। नखराव मोजां रादाब मोनगोन। साना गाहामै बारलांगोन। मीन राशि रोंगौथिनि थाखाय मुं गोसारगोन। गिदिर बिबाननि साख्रि मोननो हागोन। बिमा बिफाखौ गोग्गा होनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।